फ्रेश गैयै हाबाय आरो मोनानिफ्रायनो नै जोंना गारिया माबायदि रोखोम जानानै दं। आयौ दायो आङो नायनो नागिरदों आरो जोंना अखाया माबायदि जानानै दङ। नै देरजोब्बाय दैया नै लामायानो उसिनो नागिरबाय। क'क्राझार टाउननि रुपाथि नोगोराव जोंना हाबगौमोन नै ओरैदि बेबायदि वाल होआमोनबा हाबजोबगौमोन आरो बे दैया गासिबो। ओमफ्राय स' दायो जोंहा दैखौहाय माबा होबाय नालाय वाल होबाय नालाय ओंखायनो माबायदि बे जोबोद दहलाखा आरो बेवहाय मैगं गायनानैसो जायोमोन नालाय। ओमफ्राय नै दाबायदि माबायदि नै बैसिम उसिबाय रुपाथि नोगोरनि बारलें नाम्बार 1आव एकदम क'क्राझाराव दैबाना जाखासिगोनलाय आगोलनि बायदि। अखायानो सप्तासे जाबायदां दिनैजों नागारा अखायानो हाबाय थायो। माबायदि जाखो नै लोगोफोर बबे बबे जायगायाव दैबाना जादों जोंनियावबो जासिगोन क'क्राझाराव। आं टाउनाव थाङाखै थारमाने बेखायनो मिथियाखै। ओमफ्राय नै बै जोंनि दैखरावहाय एसे लोमफैदों आरो ड्रेन दंमोन नालाय बेवहाय ड्रेननि माबाजों हाबफैदों आरो मा होनो सुङा दंमोन बेयाव ड्रेननि ओमफ्राय बेजों हाबफैदों। ओमफ्राय बेखौ बन्द' खालामाखै नालाय हाबफैबाय। ओमफ्राय नै ओरै एसे जिखुनु जोंना बेखौ खोजोब्बाय बावाखै आरो खोनाया बेनिखायनो लेथ्रा नुदों आरो। नै गारिखौबो बिदिनो दोननांगौ जाजोब्बाय जोंहा उफाय गैया गारि दोनग्राबो गैया नालाय दासो लुगासिनो ना न'खौहाय।